दिनै बिजेपिआव जइन जानायनि कारना जादों इउबिपिनि दैदेनगिरि माखासे जइन जाफैदों आरो बे जइन जानायखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आरो जोंजोंबो रायलायदों बिथांमोना जे जों जइन जानो नागिरदों होननानै कारना जाबाय जे थांनाय गोलाव समाव बिपिएफ हान्जाजों बिथांमोना लोब्बा लाखिनानै खामानि मावबाय थादोंमोन आरो मोनसे फोथायनाय दंमोन जिहेतु बै बिपिएफआ जिहेतु बर'निनो राजखान्थियारि मोनसे हान्जामोन आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना दा मेहेनेश्वर बसुमतारी इउबिपिनि आफादगिरि बिथाङा बुंनो थाङोब्ला माने बिएलटिनिनो बिथाङा माने बे समनि लिडारमोन ज' ज'यै खामानि मावबोनायमोन दा बेखायनो गावनिनो आफाद हिसाबै बा दोलो हिसाबै बिपिएफ हान्जाजों बिथांमोना ज' ज'यै खामानि मावबोदोंमोन आरो बिपिएफआ थांनाय माने कंग्रेसनि दिनावबो 15 बोसोर बिथांमोना एलायन्स दंमोन आरो आथिखालावबो बिजेपिजों एलायन्स दंमोन खिन्थु जेरैबायदि फोथायनानै बिथांमोनजों खामानि मावबोदोंमोन नाथाय थांनाय नैबे समाव जों नायदों नैबे थांनाय 31 आगस्टनिफ्राय 3 सेप्तेम्बर खालि आसाम एसेम्ब्लि जादोंमोन दा बे जिरायनायावनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे डिमान्डखौ जिहेतु इउबिपिआ लाबोबाय थादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो बेयो जोंनि नैथि डिमान्डआव दङमोन जे बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायनि जि मोनसे दाबि बेयो दङमोन दा नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानानै होगोन होननानै बिथांमोना खोथा होबाय थादोंमोन नाथाय बिराद गल्डेन मोनसे चान्स मोनदोंमोन बिटिआर रेकर्डजों फैफानाय बे दफाखौ मावफुंनो थाखाय 5.1 नाथाय बिथांमोना चन्दन ब्रह्म WPTR बिसिनि मन्थ्रिमोन नाथाय बिथाङा मावासै दा मावना होयैनि कारनखौ बिथांमोना बुंदों जे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल हाबाबा जों बेखौ मावफुङा होननानै बिथांमोना बुंनायलाय बे बुस्थुखौ मावासै दा जियानो जा दिनै बिजेपिआव बिथांमोना हाबनायनि गुबै कारनानो बेनो जिहेतु बिपिएफजों बिथांमोननि गोलाव समनि जे सोमोन्दो बे सोमोन्दोखौ बिथांमोना दिनै फोजोबनानै लानाय बायदि जादों आरो बेखौ फोजोबनाया बियो दायनिगिरिया माने हाग्रामा महिला फोथायनाय निस्सय थाखानाय नङा इउबिपिआवबो गैला जोंबो गैखाया जोंथ' सिगांनिफ्रायनो फोथायखाया खारन बिथांमोना गोलाव समाव जोंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जा बा बर' हारिनि गेजेराव जि डिभाइड एन्ड रुल पलिसि बेखौ लाबोबाय थानाय जों नुदों बिथांमोना राजनैतिक लाभालाबनि थाखायल' बे बाहेरानि 21 जिल्लायाव थानाय बर'फोरखौ बाहायबोदों जों बेखौ नुदों जेब्ला एमपि इलेक्सन जायो एसेम्ब्लि इलेक्सन जायो बिथांमोना बुङो जे जोङो 26टा सदस्य देरहानो हायो गुबुन एमपिखौ देरहाहोनो हायो आरो बै समाव बिथांमोना गोबां माने थाखानि डिल जाबोदोंमोन हेलिकप्टार लानानै बिथांमोना थाङो खावलायनो थाङो बेबादिनो जोंखौ जेब्ला गोसो बिथांमोना मालाबा कंग्रेस मालाबा बिजेपि बिदि भट होनो खावलायबोदों बुंबोदों जोंखौ थिनबोदों आरो इसुनि सार्थनि खाथिराव बा जेंनाफोर जोबनांगौनि खाथिराव आरो लिडार हिसाबै बिथांमोनखौ मानिबोदों मान होबोनायनि खाथिराव बेखौ मानिबोदों बै ओनसोलनि मानसि नाथाय जेब्ला जोंनि राजखान्थियारि मोनथायनि बेलायाव बिथांमोना जेब्ला जोंखौ हेंथा होबाय जेब्ला जोंनि गेजेरावनो जों मिथिबाय जे बिथांमोना मावनो गोसो गैया दा बे डेफिनेटलि बे दुखु मोनगोन आरो बे दुखु मोननानैनो दिनै बिथांमोना लुबैयाब्लाबो जे बिजेपिआ दिनै माने बिथांमोननि सरकारा बायहां आरो बे सरकार बायनायनि सिगांनो जुदि बेखौ जों पास खालामनानै लायाब्ला उपाय गैया जादों आरो बेनि थाखायनो दिनै माने उपाय गैयैयाव दिनै जोंनि मानसिफ्रानो जेब्ला माने जोंखौ जे बिट्रे खालामबायब्ला थगायबायब्ला जे मोनसे माने हानजाजों थांनानै दा बिजेपिआ जेरैखिजाया एबारनो पास खालामना लानायनि माने जि मोनसे थांखिजोंनो दिनै बिथांमोना जइन जादों आरो खोथा मथेनिबो जादों दाखालि 7 तारिखआव बिथांमोना अर्डिनेन्सनि गेजेरजों बे बिलखौ माने गभर्नरनि थाखाय हरसिगोन माने साइन गेजेट नटिफिकेसननि थाखाय दा बे पास जानानै थाबाय आरो बे खोथा मथेनो दिनै 9 तारिखआव बिथांमोना खोथा होनाय मथे दिनै जइन जादों दा बे जइन जानायखौ लानानै जे जों दिनै बेखौनो बुंनांगोन जे दिनै बिपिएफ सरकारा बिथांमोनखौ बा हाग्रामा महिला चन्दन ब्रह्मआ थगायनायनि थाखायनो दिनै बे लामाखौ लानांबाय जिहेतु नोंथाङा आं बिदि सानाखै जिहेतु आं दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग'ब्लाबो दिनै 21टा जिल्लानि एबसुफ्रा आंनि सायाव मोनसे फोथायनाय दं आरो आङो बिथांमोना जि डिसिसन होयो आं बेखौनो उनाव सानगोन इलेक्सननि प्रसेसा जिहेतु दाबो फैथ'वाखै जेब्ला सम फैयो बे बोथोरा बुंगोन आरो ओरैनोब्लाबो जों नायदों जे फैगौ समाव जिहेतु बिजेपिआनो दिनै भारत सरकाराव आसाम सरकाराव दङ आरो बिथांमोनानो बिटिआर रेकर्डखौ दिनै मावफुंनानै होदों दा बे हिसाबै जों नितिगतभाबे बिजेपिनि प्रति जोंहा मोनसे खहारि थानांगोन मोनसे जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ मोनसे बिबान दङ जोंहा दा बिथांमोनखौ देरहा होनाया दा बेनि थाखायनो बिजेपि हाबनानैल' नङा जों बाहेरायाव थानोबाबो बिजेपिखौ जों मदद खालामलांनो हायो दा उननि समाव बे इलेक्सननि बोथोर फैब्ला हयथ' बे डिसिसना उनाव जागोन दा आं बिनि थाखाय बे समाव बेखिनिखौ बुंबाय